इयुथफ्रा सिगाङाव फैयोबा जोबोद साबसिननाय जागौ आरो ओंखायनो अजित सारजों बुंदों बेबायदि जेब्ला जर'खा जोङो सावरायमेल लायो जोङो नांगौबा 100आनो जुथुमथों 100 जनानो जाथों जोङो जुदि मोनसे फिसा बेंखनथायावबो जुदि जोङो सावरायनो हायोबा जोबोद साबसिन बा मिलौहाबसिन बा टारगेटेड जेनाखि सुबुं बा टारगेटेड अडियेन्स जों बिसोर सहैनो हायो होननानै सावरायलायबाय थादों आङो आसा खालामो फैबाय थानाय समाव जेब्लाबो जोङो बिदि टपिक लायो जेब्लानो जोङो बेफोरबायदि टपिकनि सायाव आयदानि सायाव जोङो सावरायनो लायो जोङो अब्ला फिसायैबाबो जखंथाय जिरायनानै जों बेफोर आयदानि सायाव सावरायनांगौ मानो होनोबा बे जेनाखि मोननै आयदा बे आयदाखौ जे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लाइमोन दारखुमा लादों बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम जोबोद साबायखर बावो मानो होनोबा जोङो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनानै थायो नाथाय जोंनि लेखा गोरों गोराफ्राबो गावनि धोरोमनि फारसे गावनि सिबिनायनि फारसे गावनि धोरोम गुरुफ्रा मा मा मावो ससियेल इनफरमेशननि फारसे जोङो फरायनोबो नागारनानै थाङो फरायनोबो नागिरा बुजिनोबो नागिरा आरो जोङो बेफोरबायदि मिथिं दावथिङाव फैनानै सोलोंनोबो नागिरा बेयो जाहैबाय जोंनि गाज्रि हुदा दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जुदि खोथाखौ बुङोबा दिनै बर' हारिनि थाखायल' गुरुदेव कालीचरणआ मावाखै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ समस्त ट्राइबेल हारिनि थाखाय समस्त ट्राइबेल हारिखौ हाखरनिफ्राय गोदोनायनिफ्राय बोखांनायनि हाबाफारिखौ बिथाङा मावो बर' हारिया जेब्ला बयजोंबो नासयजाजोबदों गादबजादों बबेबा न'खराव थाङोबा न'खौ लिरनानै फैफिननांनाय बबेबा न'खराव हाबनो मोना ओंखाम जानो मोना बेफोरबायदि मुगैनाय नासयजानायनिफ्राय रैखा लाबोनो बिथाङा बुंनो थाङोबा सासे बिजनेसमेन मोजां लाइफ मोजां जिउ खुंनो हागौमोन नाथाय बर'फोरनि जेनाखि गुलाय गुजाय थासारि फिउचारखौ सिन्था खालामनानै 100 बोसोर सिगांनो 150 बोसोर सिगांनो फिउचारखौ बर' हारिनि फिउचारखौ सिन्था खालामनानै बिथाङा जोंनि गेजेराव ब्रह्म धर्म लानानै फैयो आरो बे ब्रह्म धर्मआ धोरोम सिबिनायनि थाखायल' नङा बे ब्रह्म धर्मआ जोंनि बर'नि गेजेराव रिफर्मेशन फैनांगौ ससियेल रिफर्मेशन जानांगौ बिनि थाखायनो ब्रह्म धर्मखौ लानाय जायो आरो बेखौ जुदि जोङो नायनानै थाङोबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जाहैबाय दिनै ट्राइबेलफोरनि स्टेटास जेनाखि दङ बेखौ रैखा खालामग्रा बर' हारिया दिनै ट्राइबेल होननानै थांनानै दङबा दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्ममोन जोङो बिथांनि आइडिय'लजिखौ जोङो सिगाङाव दोननानै जेब्लायबो जोङो आवगायनांगोन दिनै राइट्सनि खोथा बुङो मानि खोथा बुङो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला मा एक्टनि आन्दाराव जानाय 6 सिडुल मा ट्राइबेलफोरनि थाखाय बानायनाय नर्मेलि बिनि हिल्सआव थायो दा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जुदि जोंखौ ट्राइबेल स्टेटासनि थाखाय जोंखौ जुदि थिनानै गालाङोमोनबा बैफोर जोंनि राइट्सनि थाखाय खोथा बुंलाङोमोनबा दिनै जोङो बेफोर सुबिदाखौ मोनगौमोनबा जोङो मोनगौमोनबा दा बिनि थाखायनो जिनाखि बर'नि फिउचारखौ नुनानै जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनो लामा दिन्थिनानै गालांबाय जोंनो आगान दिन्थिनानै गालांबाय जोङो बे आगानखौ खालामबाय बिसेसकै जिहेतु इन्डियायानो जोंना युथआनो जोंनि इन्डियानि पपुलेसन हाइएस्ट पार्सेन्टेज कभार खालामनानै दङ जोंनि बर'फ्राबो जोंनि सिबियारिफ्राबो आरो जोंनि सिबियारिनिल' नङा दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ गुबुन गुबुन सिबियारिनि बिथांमोनहाबो आइडिय'लजि हिसाबै बिथांनि दिन्थिनाय लामाखौ जोङो थाबायलांगोन हारिखौ बासायनो हारिखौ जोङो बोखांनो हागोन बिथांनि दिन्थिनाय लामाखौ जों खालामनांगोन बिसेसकै जोंनि इयुथफ्रा दिनै बे लामाजों थाबायनांगौआ जोबोद गोनांथार जानानै दिनै लाइमोन दारखुमा बे आयदाखौ लादों मानो थाखाय लादों
जाहाथे जोंनि सेंग्रा सिख्ला इयुथ बयबो ज' फैनानै बिथांनि आइडिय'लजिखौ जों बुजिनो हायो, बिथांनि मावनाय दांनायखौ बुजिनो हायो, बिथाङा जों फिउचारजोंनो मोनसे लामा देखायलांनो बेनो मोनसे थांखि दुलाराय ब्रह्म धोरोमनि जोंनि लाइमोन बांखौ बिथांमोनहा बे आयदाखौ दिनै इयुथआनो बिराद पावार दं, बिराद पावार, आनलिसिं द पावार अफ इयुथ होननानै बुंदों। आनलिसिं मिन्स मा? जेनाखि सिङाव थाखोमानानै थानाय पावार, जोंनि सेंग्रा सिख्लानि, जोंनि लाइमोनफोरनि सिङाव थाखोमानानै थानाय पावार, बेखौ गेवलांसार होनाय होनना बुङो। आनलिसिं, आनलिसिं। जोंनि इयुथनि सेंग्राफोरनि लाइमोनफोरनि सिङाव जोबोद थाखोमानाय पावार दङ, गुन दङ, बेखौ जोङो गेवलांसार होनानै हारिनि थाखाय, जातिनि थाखाय, समाजनि थाखाय, समाज बेबस्थाखौ मोजां खालामनायनि थाखाय जोङो दिनै बाहायनाय। दा बे लामाखौ जोङो लानांगोन। जोङो बुंनो नागिरो सम जोङो फरायनायावबो दिनै बिराद कम्पिटिसन, जोङो साख्रि लानोल' नागिरो, फरायनाय माने साख्रि लानाय, साख्रि जानांगौ, आइएएस जानांगौ, आइपिएस जानांगौ, डक्टर जानांगौ। नाथाय जेब्लानो नोंनाव धोरोमनि आइडिय'लजि गैया, संस्कार होनाय गैया, नोंनि बे डक्टर जानो थांनाय, साख्रि लानो थांनाय, नोंनि इन्जिनियार जानो थांनाय, नोंनि आइपिएस जानो थांनाय, नोंनि आइएएस जानो थांनाय, बे थांबाय थानायावनो जुदि नोंहा धोरोमनि आइडिय'लजि गैदेराबा, जुदि नोंहा धोरोमनि गियान गैदेराबा, नोङो लामा ससेयावनो गाज्रिनानै गोलैयो। बिनि थाखायनो जोंनो लाइमोनफोरनोबो जेनाखि जिउनि दावगालांनाय, बे दावगालांनायाव जोंनो धोरोमनि जेनाखि आइडिय'लजि, धोरोमनि जेनाखि सानथौ, जेनाखि स्पिरिचुवेल नलेज, जों बेखौ गेइन खालामनानै लानांगौ। आरो बे लामाखौ जों गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ दिन्थिलाङो। दा ससियेल रिफर्मेशननि खोथाखौ बुंबाय, गुरुदेव कालिचरण ब्रह्मआनो जौनि आद्दा जानाय, न'खर जौ फाननाय, नङा होमबा? न'आवनो गेले अमा फिसिनाय, गोदाव सोराव आसार खान्थि गैयै, बेफोरखौनो फोसाबनो थाखाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ नंगौ नामा? बिनि अनगायैबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआथ' बिराद गिदिर, बिराद मोजां साक्सेसफुल जोंना डक्टर अजित बर' सारा दाख्लैसो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मावनायनि सायाव लानानै बिनि आइडिय'लजिकेल पार्सपेक्टिभ, स्पिरिचुवेल पार्सपेक्टिभ, बेखौ बरनायनानै दाख्लैसो गांसे लेखा बेखेवबाय। जोंनि आसामनि मानगोनां मन्त्रि उर्खाव बरा ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होलांदों। आरो बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों, नुनानै जोबोद गोजोननाय फैयो। दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सानथौखौ मानगोनां उर्खाव बरा ब्रह्म बिथाङा बुंदों, जोङो जोंनि गेजेराव सावरायलायबाय थाबा जानाय नंला। जोङो बेखौ जोंनिफ्रायबो गुबुनाव, इन्डिया लेभेलाव, आउटसाइड इन्डिया, ग्लबेल स्टेजाव जोङो लांनायनि खामानिखौ मावनांसिगोन होननानै बिथाङा जोंनो एडभाइस होदों। दा ग्लबेल स्टेजाव लांनांगौबा, इन्डियानि दरबाराव जुदि जोङो लांनांगौबा, जोङो मा हाबा मावनांगौ? दा बेफोर हाबाया जाहैबाय जोंना अजित बर' सारा अलरेडि मावबाय। जोङो बिजाब लिरबाय इंलिश लेंगुवेजाव, बेखौ जोङो इंलिसाव हरनो हायो, हिन्दीयावबो हरनो हायो। बिसोरो फरायगोन ना बेखौ? Who is Gurudev Kaliccharan Brahma? They will try to know. They will learn what he did. बियो मा मावदों बेखौ बिथांमोना मिथिगोन। मिथिनानै मा जागोन? बिथांनि आइडिय'लजिखौ बिथांमोना फल' खालामनो लासै नाजागोन। अब्ला मा जागोन? जोंनि बिथांनि सानथौ बियो जोंनि गेजेराव दङ, गुबुननि गेजेरावबो बियो लासै हाबलांगोन। आरो बे खामानिखौ जोंनि इयुथआ खालामनांगौ दिनैनि समाव। मानो होनोबा इयुथनावनो जेनाखि थाखोमानानै थानाय जेनाखि पावार, नलेज, इन'भेटिभ आइडियास जोंनि गेजेराव दंजोबो। जोङो इयुथआ
धोरोमनि बिथिङावबो जोङो आगान होनानै खामानिखौ मावनांगौ। आङो बारा गोबाव बिबुंथि लाखिनो सानाखै। आङो फंसे खोथाखौ बुंथारनो सानबावदों। जोङो जयग होयो, जयगआ आरज गाबो। गावफ्लेनाय गैयै दावहा निन्दा खामानिखौ फोजोबनानै जोंनि गोसोआव गोथार गियान सोमजिहोदो। बयखौबो अननो हानाय, बयखौबो मोजां मोननो हानाय गोथार गियान सोमजिहोदो। हे पूर्ण परब्रह्म, जोंनि गोसोआव गोथार गियान सोमजिहोदो। बिनिफ्राय देरसिन मन्त्र मा दङ? जोंनि गोसोआव बयनिबो गोसोआव जुदि गोथार गियानानो फैबायबा, जोंनि गेजेराव जुदि जोङो बयबो गावनि गोसोआव गोथार गियाननि जुदि जोङो आरज गाबोब्ला, बिनिफ्राय देरसिनलाय मा आरज दङ? बयनिबो गोसोआ जुदि गोथार जायोबा ससियेल रिफर्मेशना अट'मेटिक जाफैबाय, नंगौना नङा आइ आफा? ससियेल रिफर्मेशना बावनो फैयो। दा बेयावनो जोंहा सम नुयो गोसोआ बावखाङो। जोंनि बिटिसिनि मानगोनांसिन प्रमद बर' सारा जोंखौ बुंदों, लिरनानै डक्टर अजित बर' बिथाङाबो दङ। जोङो मानो गावस्रालायनाय, जोङो मानो जुदा जुदा? जोंनि मन्त्रआवनो दङ, जोंनि आरजआवनो दङ गावफ्लेनाय गैयै होननाय। खिन्थु जोङो मानो गावफ्लेनो लायो? दा बे गावफ्लेनायखौ ज' खालामनो थाखाय बोरैबा जोङो मोनसे उद्देश्यनि थाखाय, मोनसे थांखिनि थाखाय जों ज' जानो हायो नामा? बिनि थाखाय जोंखौ क'अर्डिनेशन कमिटि बानायनानै होदो। बे क'अर्डिनेशन कमिटिनि चेयारमेना जाहैबाय डक्टर अजित बर' सारानो आरो आङो गाहाय लिरथुमगिरि। जोङो सानलायबाय थादों, ओरै सुरुस्थिथिनो ओरै ब्रह्म धर्म परिचालनानो मोननैल' जादों दाबो। जिहेतु जोंनि थांखिया, जोंनि टारगेटआ, जोंनि उद्देश्यआ जोंनि गोसोआव गोथार गियान सोनायबा, जोङो गावफ्लेनाय गैयै समाज जुदि लुबैदोंबा, गावफ्लेनाय गैयैखौ जुदि जोङो लुबैदोंबा, जोङो मानो ज' मोनसे प्लेटफर्मजों थांनानै मोनसे सिंगेल पइन्ट एजेन्डाखौ लानानै जोङो मानो आवगायलांनो हाया? जोङो मानो जुदा जुदा? आङो दिनै नैबे स्टेजनिफ्राय बयबो आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बिथांमोननिसिम आङो गुरै आरज गाबदों। हे पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप, जोंनो गमामायैनो गियान हो। जोङो खौसे लामाजों दावगालांनानै जोंनि हारिखौ गोजौसिनाव लांनो आरो जोंनि समाजखौ जोङो गोग्गो लामाजों दैदेनलांनो आरो जोङो खौसेथि जानो। आङो बे सुंद' बिबुंथिनि गेजेरजोंनो दिनैनि जेनाखि सेमिनार बेखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो बेफोरबायदि ज' लोगो मोनबाय थागोन आरो जोङो खौसे जानायनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन। थांनाय बाराव नोंथांमोनाबो बिनिफ्राय थांदों जानांगौ। क'क्राझाराव जोङो महाजयन्तीखौ खुंदों। खावनै जानायनि उनाव, गुबुन प्लेटफर्माव थांनायनि उनाव जानो हागौ बेनो गिबि खेब जोङो ज' जिरायलायनानै जयग होदों, महाजयन्त। बिनि जिनाखि थांखि बेयो बिराद गिदिरथारमोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहाय बाहागो लाहैदोंमोन। लोब लोब ब्रह्म सिबियारि बयबो फैदों। जोंनि ज' फैनायखौ नुनानै बिथांमोनखौ गोसोआव गोजोनलायदोंमोन। आरो मानसिफोरखौ जेब्ला नुयो, रिसेपसन कमिटियाव थां, सोरबा मानसि थां, गासैखौबो दैदेन। बैखौ नायग्रा मोनखायाबा बेबो बै ससाइटिनि बिराद गिदिर लिडार, दैदेनगिरि। बैखौ नायोबा अमुकनि प्रेसिडेन्ट, बैखौ नायो अबेबा ससाइटिनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, अबेबा प्रिन्सिपाल, अबेबा डाइरेक्टर, गासैबो बिथिङावनो साखा जायो आरो बयबो बाहाय ज' जाहैदों। बेखौ नुनानै बयबो पलिटिसियानफोरा गोमोनांदों। ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव मानसिफ्रा गोमालांदों। आरो बे गोहोखौ नुनानै सारा आसामाव दिनै ब्रह्मनि जेनाखि जयगालय बा ब्रह्म मन्दिर बेफोरखौ फोजौखांनायनि थाखाय
बेफोरखौ साबस्रां हामस्रां खालामनायनि थाखाय मानोना गिबि मन्थ्रिया बारा करि जोंनो अनसुंथाइ हरदों आरो गिबि खेबनि थाखाय 110टा जेनाखि जयगालय बिनि एप्रुभाला फैजेनबाय आरो 110टा जेनाखि जयगालय फैबावनांगौ दङ बियो प्रसेसआव दङ। दा जोङो बेबायदियैनो जोङो खौसेथि जुदि थाङोबा जोंनि जेनाखि इउनिटि जोङो बेखौ जुदि बयनिबो गेजेराव जुदि जोङो देखायनो हायोबा मावनानै अब्ला जोङो जेनाखि जोंनि थांखि जेनाखि जोंनि मावनायनि थांखि जोङो बे थांखिसिम सौहैगोन आरो बुंनाय दंखायो डिवाइडेड वी फॉल यूनाइटेड वी विन डिवाइडेड वी फॉल यूनाइटेड वी स्टैंड। दा आङो आरोबाव खनसे रिक्वेस्ट खालामदों खावलायदों जाहाथे जों खौसे लामाजों दावगालांनो हायो आरो आङो जोबथारनायाव पूर्ण ब्रह्म ज्योतिषनि मुं लानानै